खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै नैथि सानाव आगान होबाय। क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय दतमा बड'फा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय साननिफ्राय जागायनानै दिनै नैथि सानाव आगान होबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 57थि बोसोरसालिया जथुम्माया दतमा बड'फा फोथाराव थांनाय साननिफ्राय एबा मैयानिफ्राय जागायनानै फैगौ 16 मार्चसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। बेनिनो दिनै नैथि साननि हाबाफारियाव फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय, बिबार बावनाय आरो बायदि बायदि हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै नैथि साननि सोलोंथाइ आरो लाइमोन जथुम्मायाव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधानआ बाहागो लागोन आरो बिथां धर्मेन्द्र प्रधाननि बाहागो लाफैनायाव 15,000निबो बांसिन फरायसाफोरा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोनो। लोगोसे दिनैनि फुंबिलि समनि हाबाफारियावनो बाहागो लायो बिथां नीलकान्त गयारी, एमएलए लरेन्स इस्लारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बेफोरबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबि सुबुंफोर आरो गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। खुलुमबाय स्टुडियाव आं उदांस्रि मोसाहारि। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै नैथि सानाव आगान होबाय। क'क्राझार जिल्लानि साखाथियाव थानाय दतमा बड'फा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय साननिफ्राय जागायनानै दिनै नैथि सानाव आगान होबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 57थि बोसोरसालिया जथुम्माया दतमा बड'फा फोथाराव थांनाय साननिफ्राय एबा मैयानिफ्राय जागायनानै फैगौ 16 मार्चसिम सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजागोन। बेनिनो दिनै नैथि साननि हाबाफारियाव फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय, बिबार बावनाय आरो बायदि बायदि हाबाफारिया जानानै थाङो। लोगोसे बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनै नैथि साननि सोलोंथाइ आरो लाइमोन जथुम्मायाव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधानआ बाहागो लागोन आरो बिथां धर्मेन्द्र प्रधाननि बाहागो लाफैनायाव 15,000निबो बांसिन फरायसाफोरा बाहागो लागोन होननानै मिथिनो मोनो। लोगोसे दिनैनि फुंबिलि समनि हाबाफारियावनो बाहागो लायो बिथां नीलकान्त गयारी, एमएलए लरेन्स इस्लारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो बेफोरबादिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरिफोरजों लोगोसे गोबां मेलेमजिबि सुबुंफोर आरो गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो।